हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। आं बे चेनेलाव गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेटखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव थाब गोदान भिडिअनि आपडेटखौ एबारनिफ्राय लानानै फैनो नाजागोन। बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखिदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दासिमहालागै आंनि वाट्सएप चेनेलखौ फल' खालामाखै नोंथांमोना नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव थांनानै आंनि वाट्सएप चेनेलखौ फल' खालामनानै होगोन। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आंनि। बियो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो बिथांमोननि भिडिअनि लिंकखौ होनानै होगोन। बे भिडिअनि स्टार्टिं महरै दङ निजरा बर' आरो हिरक राभा। बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, बे भिडिअनि डिरेक्सनखौ होदों बिग्राय बसुमतारी आरो बे भिडिअनि भकाल एन्ड ट्युनआनो जादों दावहारु बसुमतारी। लोगोफोर, दासिमहालागै बिथांमोना नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होथ'वाखै। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। नोंथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं टिजारखौ नायनानै लाग्रोनो थाखाय आरो जि प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' टिजारखौ नायनानै लाहैनो हागोन। लोगोसे बिथांमोननि नैबे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। एक्साइटेड जानानै बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। दासिमहालागै नोंथांमोना आंनि बे वाट्सएप चेनेलखौ फल' खालामाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि वाट्सएप चेनेलखौ फल' खालामनानै होगोन। बिदिब्ला लोगोफोर, बे भिडिअआ बेखिनियानोसै।